매일시간 주님 같이요. 제발 주님 믿고 갑주인 제발 주님 믿고 있고 주님 믿고 문정하여 मानोना बियो जोंखौ सोरजिदों बियो जोंखौ दादों जोंनि पापफोरखौ बियो बायख'नो थाखाय गावनि सासेल' बासायगिरि जिसु ख्रीष्टखौ बे संसाराव जोंखौ जोंनि गासैबो जिबनखौ जोङो बे इसोरनो जोङो गथायो
नोंनि गेदेर अननाय नोंनि गेदेर दैदेननाय जोंनि नायनो जोङो नोंखौ हामबायहोदों माबा मोनसे मोजां खामानि मावनानै जों नोंखौ बाख्नायदों नोंखौ गोजोन होनो हादों नोंखौ खुसि खालामनो बे नङा प्रभु बे गासैबो नोंनि ओरैनो होनाय अनुग्रहनि दारैसो नोंनि ग्रेसनि दारैसो प्रभु आफा Hallelujah Lord Jesus Thank you प्रभु Thank you Jesus नोंखौ हामबाय होदों नोंनि गेदेर अननायजों नोङो जोंखौ बे पेन्डेलनि सिङावहाय बेंखननानै जोंखौ लादो आफा आरो बे बोसोरनि आफा दिनै आयदानि गेजेरजों नोङो जोंखौ थुलुंगा होदों नोङो गोदान नोङो दिनै जागायनाय गोदान गोहो बोलो गोदान दिनै मिजिं नोङो जोङो दाखांनानै लानो थाखाय साफ्रोमबोनि जिबनाव नोङो प्रभु आफा उदुगायनाय जिबनखौ होदो प्रभु दे जों नोंनि खाथियाव फैदों प्रभु जोंखौ नोङो लादो आरो जोंखौ नोङो नाजावदो प्रभु जोंनि गासैबो दंनाया नोंनिसो प्रभु माबा मोनसे लानानै जोङो नोंखौ खुसि खालामनो हादों बे नङा बे गासैबो नोंनि ओरैनो होनाय अनुग्रहनि दारै प्रभु नों मा एसे बाख्नाय जाथाव इसोर आफा नों मा एसे अनसुग्रा इसोर आफा जों नोंनि अननायखौ जों बुहुमनि मुङा मुंसेजोंबो रुजुनो हाया बेनिखायनो जों नोंखौ हामबाय होदों जोंनि गासैबो बायग्लिनाय गोसोखौ नोङो लायो आफा गोदान जोनोम जानाय गोदान जागायनाय गोदान थांखिया नोंनियावसो प्रभु आरो गोदान गोहो बोलोआबो नोंनियावसो प्रभु नोङो जोङो फोरोंदों माबोरै जोङो नोंनि गोहोखौ जोङो बाहायनानै जों आगान सुरलांनो आफा बे रिमिनला संसाराव प्रभु दिनैहाय जोङो थाबायनो प्रभु आफा गोब्राब मोनो आगान सुरनो हान्थिनो जों गोब्राब मोनो आफा नोंनि हलि स्पिरिटनि गेजेरजों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नोङो जोंखौ दिथा होदो आफा गासैबो थांनानै थानाय समायाव जों नोंखौ समाय होनो हाथोंसै आरो नोंनि महिमानि थाखायनो थांनानै थानो हाथोंसै प्रभु गासैबो मान समायनाया नोंनिनो जाथों बे गासैबो आर'ज जोंनो जिसुनि मुङै बिबार आमेन थेंक इउ अननानै जिराय